थ' लोगोफोर नोंथांमोना मा बुस्थुखौ नुबा बांसिन खुदै गयो? नारेंखौ नुबाथाय खुदै गवालासिनो रावबो थानो हाया। हिनजाव लानानै बोरै मोनखो होननानै बुङोमोन ना लोगोफ्रा। नुदों माबायदि दौवो आंनो हाम्फेया। हिनजाव लानायनि मजायानो बेलेग। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना। दिनै माने हाम्फेजों आंजों नारें खागुजि जानाय चेलेन्ज खालामनो नागिरदों। माने दासान्दि भिडिअआ जानायनिल' जागासिनो दं, नोंथांमोनाबो नुगासिनो। बाहेरावबो बेलेग जायगायावबो माने थांनाय जायाखै, बेरायहैनाय जायाखै, बेनिखायनो जानायनिल' जागासिनो आरोना। नोंथांमोना सोरबा सोरबा कमेन्ट खालामो बा जानायनिल' भिडिअ बानायो होनगासिनो आरोना। माथो खालामनो उफाय गैया, जानानैसो मानसि, जायालासिनो रावबो थांनानै थानो हाया। जिउआनो बहा दं बहा गैया, थास' बिलाइनि दै थानाय बायदि, बेखायनो जानो गोनां जायो। नोंथांमोन देखायनोसै, बारियाव नारें खागुजि खाहैनोसै आं। खमलाबो फिथाइ थायदों जोंना बारियाव नै। बेहाय दङ खमलाया, खमला फिथाइ। नै बिथिं दङ खमलाया नै। नैबिलाय खमलाया दानो मोनथ'वा, एसे गोबाव लायो, खमला मोनबासो मोनो। आं दायो नारें खागुजि खानानै लायनोसै र'। नारें खागुजिया नैबेहायनो दङ। गोमोन गोमोन जालायबावबायसो नारें खागुजियाबो नै। खागुजि दंफां नैलाय नोगोद गोगोम गोगोमखा, गिदिरथार। सुआ नायदो, बरिया लगायना जानोसै बेखौ। नोगोद बुरजा खानानै लाबोखाबाय नै नारेंखौ नायदो, खेरखासेखा। गिदिर गिदिरथार नारेंआबो बिरादनो। थ' लोगोफोर नोंथांमोना मा बुस्थुखौ नुबा बांसिन खुदै गयो? नारेंखौ नुबाथाय खुदै गवालासिनो रावबो थानो हाया। नारें नुबाथाय गोखै बुस्थुना जाथावना नुखायो आरो। दा बिनिखायनो जोङो नारें जानानै देखायनो नागिरदों नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। खुदै गयोना गया नोंथांमोननि खोथासै आरो। नै लोगोफोर नारेंआ थाइनै दङ, माने जरासे आरो हाम्फेनि आंनि। ओमफ्राय नैबेहाय सामब्राम गुफुर, ओमफ्राय बानलु गोथां आरोना। ओमफ्राय नैबेहाय बानलु गोरानबो दङ। ओमफ्राय बेयाव मा मा दंथाय हाम्फेयासो मिथिसिगौ। हाम्फेया दा जागोन बेयाव मा मा बुस्थु दङ, आलौनाय मोनबाथाय जागोन बियो, नायनां र'। लागाव खुसिया बेदरखाय देखायनो आंनो देखायलायाखै आरोना। खुदै गलायगोन जे आङो जानो लुबैथावनानो। जाखावसिगोन गाहा ओमफ्राय दायो। गादा जाखुमादों आं उन्दुलांनायाव। आयु दहाय सारहैदोंमोन आङो खुसिया। खोबलै थांदो लाना फैदो माबार जायाफ्रा मा खारलां आरो खारलांबावाखै। खारलांबावाखै नालाय बाब थांनायलाय। सिखाखौनो बावबोदोंमोन। बे सिखाजोंसो खालामसै, माबानोसै हानोसै। गथायैनो सुगोन ना मागोन? गथायै सुवाबा? हा? गथायै सुग्रोदो। लाबो दै बाल्थिं आइथिं। ओमफ्राय सुना दोनग्रोजोबखादो। आयौ दाबु जाग्रासो नामाथाय? हरलाय दाबुखौ आंनो एसे। है बिनि दाबुखौ जाया आं बैनिखौसो जागोन। नोगोद रोजा हनै। बै थाइसेनिखौ। गोदै जागोन इयो दाबुआ। नोगोद गिदिर गिदिरखा नारेंआबो। आखायानो होथेफ्लांबाय थायो आंहा। होथेबाय थायोथ' आरो नोङो। होथेबाय थायोथ' आरो नाय। जि साफाखा नारेंआ। बेगर गरसेबो गैयाना? गैयाथ' आरो। मोनथारबाय नालाय जि मोजां जाखादों। खागजियालाय? दे माबार जिनजाजोबबावबायसो। बेखौसो जि आं जालुगासिनो आं। जिनजोबसै नै। जिनजोब जाबाय। गोखा जागोनबो। नायदो लोगोफोर थाइनैल' नारेंआ नोगोद बुरजा जाबाय नै। जोंहाबो जि साफा नुखादों ना? थोरसिसे जि साइज नुखादों। बारा होनाङालै।
बारा साइज नङा माथो बानलु गोराना आलौनाय नङा इयो गोसोमसो जाबाय बानलुआबो गेब्लेथारसिगोन बानलु देगासिनो नै हाम्फेया बानलु नै लागाव बङाइगाव मिस मिस देग्लिथारनांगौ माने मिस मिस देग्लिथार संख्रि होनोसै चेलेन्ज दै चेलेन्ज सोर बांसिन जानो हायो साम'सबो लाबोयो नायदो लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाखागोन बे खुदैसो गजोबलाय लांबायलै आंनाबो गबाय सामब्राम गुफुर बानलु देनाय ओरैबायदि गोथाव जाखायोना आखाया थाब थाब सुखानाङा आलु जोबो माबा नै लोगोफोर संख्रि नांगोन ना नाङाखै संख्रि नाङाखै नाददा हमला संख्रिया संख्रि नांबावगौ बाथोना सिरा गोथाव जादों जाबाय आखाइ सालौसिगोन आंना जेथाफोर माबादों ओमफ्राय आखाइ सुदो नै जानो नायनोबानो गोथाव हो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा नै लोगोफोर आखाइ सुदो आखाइ लगोन आलुआलाय आंनाव संख्रिखौ साइडआव लाखानांगोन अराखैना आं अबेखौबा गोदैसो मोनबायना हिन्जाव लानानै बोरै मोनखो होननानै बुङोमोन ना लोगोफ्रा नुदों माबायदि दौवो आंनो हाम्फेया हिन्जाव लानायनि मजायानो बेलेग दौजानो मोनो लोगोफोर आइदै नाङा नमस्कार मोजां जानालै मानथार माबा एफा गोथाव मोननायाव बानलु नांलागोन बानलु जाबावो आंथ' नै चेलेन्जआ बेनो जाबाय आरो जोंना बांद्राय जाजाया गोखै बुस्थुखौ ओंखाम जानो हाबावगोन नालाय जाबाय खुमब्राजों दाउ नामा ए खुमब्राजों मागुर जागोन हाब साबजाबाय दे लागायगासिनो हाम्फेया जाखावगासिनो थोरसिसे मानि जाजोबगोन नामा बेलाय आलौनाया जाला आंथ' अरे कहना क्या चाहते हो अयथासार गोसामोन नै बानलु गोरान दंबावोसो नै आयौ बोरै जागोनलै इखौलाय जागासिनो दं हिनजाव मानसिफोरबाथाय माने गोखै जाखायो आरोना गोगोमनो आंथ' बारा जानो हाया नामनि आन्था जाबाय आं नैखोसो आंहा जानो लुबैथारदों बिरादनो मोननो जायाथ' आं दहाय नोगोर बुरजा जाबाय आं खुसियाखौ अभी मजा आएगा ना भिड़ो नोंना एसेल'सो नै आलु खुसिया जलदिसा नारें जानानै ओंखाम जानो नागिरबावबाय नारें जाबा ओंखामखौ बुरजा जानो हासिगोन नों दायो जाजोबनो हासिगोन नों जादो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्टआ बुंफब होजोबदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हरदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो नङा होमबा लोगोफोर मोजां भिडिअ फैबाय थागोन बिदिनो दे बाय